उत्तर रनिकाटा हालामनि रायजो राजाफोरनि हानि जेंनाया अरायथानि थाखाय थाबैनो सुस्रांजागोन बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। बिटिआर सरकारा दिनै भारत सरकारनि हा फुंखानि मददाव बिटिआर ओनसोलनि रेभिनिउ गामिफोरखौ गोदान मुगानि आदबजों जरिब खालामनाय आरो खालामफिननायखौ उत्तर रनिकाटायाव बेखेवबाय। मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बाहागो लानाय आरो इएम रन्जित बसुमतारीनि हेफाजाबाव लोगोसे गुबुन गुबुन इएम एमसिएलए आरो एमएलएफोरनि बाहागो लानाय आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव बेखेवनाय जायो। बेखेवनायजों लोब्बा लाखिनानैनो उत्तर रनिकाटा हालामनि रायजो राजाफोरनि हानि जेंनाया अरायथानि थाखाय थाबैनो सुस्रांजागोनखौ फोरमायदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। हा गैजायैफोरनि थाखाय मोनसे बेसेबांसो थारगेट खालामो? बेवहाय गासै 800निख्रुइ बांसिन नखरा बेनिफिट जागोन। कैडेस्ट्रियेल सार्वे जायाखैमोन, ओंखायनो बिनि मेप बानायनो हायाखैमोन आरो डिमार्केशन खालामनो हायाखैमोन। दा बे ड्रोन सार्वे जानायनि उनाव रुनिकाटानि नैबे ओनसोलाव रायजो जानाय बर'जों लोगोसे जिखिनि माहारिफोर दङ, बे ओनसोला रेभिनिउ ओनसोल। दा बेवहाय गासैबो लेन्ड पाट्टाखौ मोननो हागोन आरो बेयो मोनसे पार्मानेन्ट सल्युशन। जोङो 2 बोसोराव जोंनि रेभिनिउ डिपार्टमेन्टनि इएम बिथां अफिसार जों गासैबो रायलायनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि माखासे जेंनाफोरखौ बोरैहाय पार्मानेन्ट सल्युशन खालामनो हायो बिनि लामाफोरखौ जोङो बरनगासिनो दङ आरो दासिम 4000निख्रुइ बांसिन फेमिलिया हानि पाट्टा बा हानि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो हाबाय। जोङो आसा फारिदों फैगौ बोसोरनियाव आरोबाव गोबां जों खालामनो हागोन। जोङो दाख्लै बावैसो 7000निख्रुइ बांसिन चिराङाव हानि पाट्टा होनाय जादों। बाक्सायावबो 5000नि बांसिन रेडि जाना दङ, उदालगुरियावबो रेडि जानानै दङ। आं मिजिंथिदों फैगौ बोसोरनैनि गेजेराव जोङो जेंनाफोरखौ फोजोबनो हागोन आरो बिनिखायनो जे थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि समाव बिथांमोना इलेक्शन फैयोबा हा होनो होननानै रायजोफोरनि भटखौ लायो आरो थगायो, आरो इलेक्शन फैयोबा हा होनो आरो रायजोफोरखौ थगायो, बेबायदि खालामबाय थादोंमोन। नाथाय जोंनि समाव जों आइ आफा रायजो राजाखौ थगायनो थाखाय फैयाखै, जोङो पार्मानेन्ट सल्युशन खालामनो फैदों। नंखायनो जिखिनि हानि जेंना दङ, जोंनि माहारिनि हानि जेंना आरो गुबुनफोरनि हानि जेंना आयेनगत भावे जेखौ जों फोजोबनो हायो, जों सल्युशन खालामनो हायो, बेखौ थाबैनो जों सल्युशन खालामगोन। हाग्रा ओनसोलाव थानायफोरनि सायाव हाग्रा ओनसोलनि जेंनायाथ' जोबगोन, बारा गोबाव गैला, मेक्सिमाम जेंनाया जोबगोन। खालि माखासेया गोदान हाबनाय दङ, बिथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामदों जे गोदानै हाग्रा दाननो नांला, गुबुन जायगायाव बिथांमोननो जायगा होनाय जागोन। जायफ्रा हा गैथारा बिथांमोना फैनानै जोंनि रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ लोगो हमफैनांगौ, बिथांमोननो गुबुन जायगायाव हा होनाय जागोन। नाथाय गोदान जाहाथे हाग्रा एवस्राङा, बाखि जिखिना एफआरए फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हानि मोन्थाइखौ मोनगोन, बिथांमोननो जोङो गोबाव खालामाजासिनो थाबैनो हानि मोन्थाइखौ होजोबगोन। आচ্ছা, बर' हारिजों जारिमिन गोनां जे फुंखा ओनसोलनि जे माखासे आइजोफोरखौ दिनै गेस्ट हाउसाव लाना सावरायजादों। दिनै बिथांमोननि आङो गोबाव समनि उनाव बिथांमोननि खौरांखौ लादों। बिथांमोननि न'खरनि अबस्थाया मोजां नङा। बिथांमोननि न'खरनिफ्राय सोरखौबा साख्रिफोर होनो हायो नामा, लेखा फरायनाय दङ नामा, बेफोरखौ जोङो दिनै खौरांखौ लादों आरो बेजों लोगोसे जों थांखि लानाय जादों बे भिक्टिम जिखिनि दङ बै भुमकानि, बिथांमोनखौ जोङो सन्मान होनानै बिथांमोननो गंफा न' लुना होनाय जागोन आरो बिथांमोननो थांना थानायनि माखासे राहा लामाखौ खालामनानै होनाय जागोन। दा बे थांखिखौ जों लानाय जादों आरो गुबुनफोरनि थाखायबो जोङो माखासे थांखि दङ, पर्यायक्रमै बेखौ जों मावलांबाय थागोन। नाथाय भुमकानि जि दुखुनांथाव जाथाय, बिनि भिक्टिमफोरनिखौ देग्लाय बोसोराव जोङो फैगौ 6 दाननि गेजेरावनो बिथांमोननि नैबे जेंनाखौ जोङो थाबैनो सुस्रांनानै होगोन। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गावगावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।